आदैगा गायनाय फुनाय बोथोरा सफैलायबाय खय बिगा जाखो गायनांगौआ गायनांगौआथ' 12 बिगा दंमोन बैसागु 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 आदै मा प्लास्टिकजोंसो सिरनाय ब्रा बे प्लास्टिक मनाजों खामानि मावनो नांलालै बेफोर हामा ओइ गाल' बै मादै मोननाव जानथा लावथाय दं बेखौ लायनांगौ ना लाबो लाबो नै आदै होदो बेजों दे आं हरगोन दङ होदो बैसागु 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 apa bang kisah आंना उन्दैया जात्रा गेस्टिक दङ आंहा गोरान दंबा एसे लायदो बाबु गोराना उनावसो जागोनब्रा नों बिदिखौ लोंग्रोबानो जाबायना दुबा दंना गैयाब्रा ओइ बुद' खादोलै गामिखि दुबायदिनो ओइ वा माथो देब्लाखौ बिराद जोंखौ माखौ गानना फैदों इसोरलाय गान गान थाब गान सामा गैयालै ini saya itu, kenapa kau kau? Uang lah bukan saya lainnya. Mulia lah dia lain. Bukan apa? Dia lain macam apa? Mulia sintan. Talmannya tangleh बैसागु निफ्राय देग्लाय ना. Mulia siapa? Mulia siapa sih? Mulia, Mulia market. बैसागु, बैसागु, बैसागु. Suri gananai बैसागु बोथोराव मानिथो नोंसोर लाथं लाथं बैसागु बोथोराव जोंफोर बायदिसो देरलाखं माखं मोसानांगौ बैसागु बोथोराव जोंफोर बायदिसो गानफब जोमफब मोसानांगौ बैसागु बोथोराव मानिथो नोंसोर लाथं लाथं बैसागु बोथोराव जोंफोर बादिसो देरलाखं माखं मोसानांगौ बैसागु बोथोराव जोंफोर बादिसो गानफब जोमफब मोसानांगौ
जाम्बिफोर फाग्लाफोर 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 जाम्बिफोर फाग्लाफोर फाग्लाफोर Marini siklaखौ जोंनो नाङा थेङा फारानि सिख्लाखौबो जोंलायलाया बागान सालिनि सिख्लाखौबो जोंनो नाङा क'क्राझारिनि सिख्लाफोरखौबो जोंलायलाया गुफुरै गावदां नायनो मोजां हाथिमाथानिखौसो जोंलायलागोन हाथिमाथानिखौसो जोंलायलागोन